नलेज इउटुब चेनेलाव गियान बुथुमनानै मोजां मोनग्रा बयनिसिमबो मान बावनायजों लोगोसे अननाय सिबिनाय गोसो गोरबोनिफ्राय जासिना बयखौबो बरायहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों लिभार इनफेक्शननि सोमोन्दै फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जों बयबो मिथिखायो जे जों मानसि देहानि जानाय लोंनाय दोगोन खालामनायनि मेन हाबाखौ मावो लिभार। जुदि बे लिभारानो मायबा मोनसेनि जाहोनाव डेमेज जायोब्ला मायबा मोनसे इनफेक्शन जानानै लिभारा खराब जायोबा एबा गाज्रि जायोबा जोंनि देहायाव मा आखुवा नुजायो बेखौ आं फोरमायगोन। से नम्बरावनो जाहैबाय देहाया लोरबां जागोन, मेंनाय फैगोन, बोलो गैयै फैगोन। नै नम्बराव जाहैबाय नोंथांनि देहानि लिरथाया खमायगोन, जाबायदि जानांगौ बेफोरबायदि जानाय नङा। मानसिनि हाइटजों फिगारजों जाबायदि जानांगौ, बैसोजों जाबायदि जानांगौ बेफोरबायदि जानाय नङा। 3 नम्बराव जाहैबाय खुगानिफ्राय गेसाव गेस ओंखारगोन। हाजार ब्रास हुबाबो नोंथांनि गेसाव गेस ओंखारनाया बे खमायनाय नङा, जायनि जाहोनाव लिभार इनफेक्शननि थाखाय जादों। 4 नम्बराव जाहैबाय उदैयाव गेस जागोन, एसिडिटीनि जाहोनाव उदै आलौज्रो जागोन, बे नुजागोन। 5 नम्बराव जाहैबाय उखैनाय गैयै, बे नुजागोन। 6 नम्बराव जाहैबाय नोंथाङा मा होनो मेगनफोरा, देहाफ्रा, आसुगुरफोरा बेफोरो गाबा सोलायलांगोन, मेगननि मुसुगुरा बुलब जागोन, बेफोरो नुजागोन। बेफोरबायदि नुजागोन। नोंथाङा 7 नम्बराव जाहैबाय उन्दुनो ओंखारि, उन्दुनो जुजिबाबो उन्दुनो हाया, बेफोरबायदि आखुआ नुजागोन। बेफोरबायदिनो गोबां केरेक्टारफोरा नुजागोन नोंथांनि बिथिङाव। जुदिबो नोंथांनि बिथिङाव बेफोरबायदि आखुफोरा नुजायोब्ला नोंथांमोना मोजां डक्टरनो दिन्थिनानै गावनि सावस्रिखौ फोसाबना लानो दाबाव। आरो दिनैनि बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलनि गेजेरजों लिभारा जुदि इनफेक्शन जायोब्ला शारिरिक देहायाव मा आखुफोरा नुजायो आं नोंथांमोननो बेखिनिखौनो फोरमायबाय। नेक्स्ट भिडिअ बानायगासिनो मा जाहोनफोराव लिभार इनफेक्शन जायो, मा जायोब्ला इनफेक्शन जायो बिनि थाखाय बानायना फोरमायगासिनो। दिनैनि बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो बेखिनिखौनो फोरमायबाय आङो लिभार इनफेक्शननि सायाव नुजानाय आखुफोरखौ। भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइकजों लोगोसे शेयार खालामनाय दाबाव। आरो लोगोसे बड'लेण्ड नलेज इउटुब चेनेलाव आलासि महरै गोदान भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै नटिफिकेसन लानो दाबाव। बिदिब्ला दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोनथोंसै।